नोंथाङा 20 बोसोर एमएलए जानायनि सिगां नोंथाङा सासे काट पेपारिमोन थेवब्लाबो दायो आं नुनो मोनदों नोंथांनि माबाखौ माने डिजिग्नेशनखौ नोंथाङा धन आरजिनायसो एवार्ड मोननो नोंथाङा समायो आरो बिनि बादै जेबो समाया नेवारा मोनसे मेथाइ गायदोंमोन अखा माने अखा फ्रि फ्रि सिरिगोन होननाय किन्तु दायो अखाया अबिनाश दैमारि आरो रिहन दैमारिनि गेजेरावहाय अखा फ्रि फ्रि सिरिला अखा जाम जामसो सिरिसिगोन खौरां मेल हांख्रायगिरि मेल जाना जाबाय दाखालि मोनसे मेलावहाय निउसआव बुंदों सानथामनि सिगां जे अबिनाश दैमारिया माने फार्मार ससाइटिनिफ्राय रां जाख'नाय होननानै होनदों नोंथाङा सोरनिफ्राय दत्त लानानै आंखौ जाख'नाय होननानै बुंदों बिनि फोरमान नोंथाङा आंनो होनांगौ 2 नम्बर खौरां बुंदों सरकार फैब्ला अबिनाशखौ नायगोन होननानै बुंदों आङो नोंथांजोंहाय 20 बोसोर आं एमएलए इलेक्शननिफ्राय जुरिजेननानै 20 बोसोर आं नोंथांनो थाबोदों नोंथाङा आंखौ नुवाखैमोन नामा दा सरकार फैब्ला नायगोन होनदों नोंथाङा आंखौलाय सरकार फैब्ला मा नायनो आं नोंथाङा देरहाखाया बेखौ आंखौ नायनायनि खुनु मुलाम्फा गैया रिहन दैमारिया सारा बुंदों आंखौ माने अबिनाशआल' धोनि जादों होननानै किन्तु जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो आंनि आइ आफा आरो न'खरा जोंनिया आबाद मावना जाग्रोबाय था आरो जोंहा सोलिनाय अबस्था जेरै दोङो एसांनो जोंहा दोङो आं बेखौनो बुंनो थाङो अबिनाश दैमारिया 37टा सेल्फ हेल्प ग्रुपनो 13-14 लाख रां गभ अफ इन्डियानिफ्राय रां लाबोनानै होदोंमोन किन्तु दिनै नोंनि सरकारनि समावहाय 20 बोसोर एमएलएनि समावनो बे फैसा लाबोदोंमोन किन्तु नोंथाङा आबादारिफोरनो सेल्फ ग्रुपनो खैजोननो नोंथाङा मा होनना बुङो रांनि अनसुंथाइ होनो हादों नोंथाङा आंनो बेखौ फोरमान हो किन्तु थेवब्लाबो आङो पावाराव गैयाबाबो सासे आबादारिबाबो गभर्नमेन्टनि आंनि मावनाय एक्टिभिटिसखौ नुनानै गभर्नमेन्टआ फोथायनानै आं सेल्फ ग्रुपनो 13-14 लाखनि गेजेराव आं होनो हादों आरो बिथांमोननिखौ नोंथाङा सोंनांगौबा आं नोंथांमोननो खिथिनो हागोन आरो बुंबावदों जे अबिनाश दैमारिया गभ अफ इन्डियानिफ्राय बानाना फाइबार इन्डास्ट्रि ससाइटियाव लाबोनो हादों बे खोथाया रोखा नोंथाङा नायनो हायो जे पिडिएफआव बे इन्डास्ट्रिया जिरायगासिनो दङ आंहा गोबां फार्मार्स एवारनेस बेस्ट अफ दा फार्मार्सनि आंहा एवारनेस मोननाय आंहा दङ किन्तु नोंथाङा 20 बोसोर एमएलए जानायनि सिगां नोंथाङा सासे काट पेपारिमोन थेवब्लाबो दायो आं नुनो मोनदों नोंथांनि माबाखौ माने डिजिग्नेशनखौ नोंथाङा धन आरजिनायसो एवार्ड मोननो नोंथाङा समायो आरो बिनि बादै जेबो समाया आं बेखौ बुंबावनो नागिरदों इउपिए सरकार फैनाय लोगो लोगोनो बा प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो एपिसिफोरनो फार्मार प्रडिउसार कम्पानि जायखौ ससाइटि बुङो बिथांमोननो जोङो 2 लाख करि जों होनो हादों आरो नोंथांनि जे हाग्रामा सरकार बे सरकारनि समाव नोंथांमोना एपिसि बा फार्मार प्रडिउसार कम्पानि नोंथांमोना खै लाख रां होनो हादों आं बेखौ नोंथांमोननिसिम बुङो आरो जोङो प्रमद बर' सरकारनि सार फैनाय लोगो लोगोनो जोंनि जे जायफोर आबादारिफोर मोजां आइजो आबादारिफोरनो जोङो बिना फैसा लाया लाफानो जे पार्टिखौ नाया लाफानो जोङो फ्रि अफ कस्टआव होनो हादों दानि जुगाव आथिखालाव महिलाफोराबो समानै हौवाफोरजों समानै आबाद मावनो हायो किन्तु नोंथांमोननि समावहाय रावबो आइजोनो नोंथांमोना ट्रेक्टर होनायखौ जों नुनो मोनाखै आरो जोङो एपिसिनो गोबां ट्रेक्टर होदों नोंथांमोना नायगौबा बुंनो हायो जोंहा गासै 12टा एपिसिनो जों होनाय जाबाय कमप्लिट बेखौ जुदि आं फैसा लादोंब्ला नोंथांनो आं फोरमान होनो हागोन बबे एपिसिनिफ्राय जोङो होदों नोंथांनो जों फोरमान होनो हागोन आं बेखौ बुंबावनो गोसो खालामबावदों जे जोङो बे बावैसोनि गेजेरावहाय प्रमद बर' सरकार आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो गुबुन सारनि दैदेननायावहाय जों एपिसिफोरनो 35टा एपिसिनो 30निफ्राय 35 लाख थाखा रां होनो थांगासिनो दङ किन्तु नोंथांमोननि आमोलाव 70 बोसोर सरकार खुंनायाव आरो नोंथाङा 20 बोसोर एमएलए जानायावहाय रावबो एपिसिनो नोंथांमोना थाइसे थाखा रां होनो हानायखौ जों नुनो मोनाखै जुदि नोंथाङा होनो हादोंब्ला आंनो नोङो 20 बोसोरनि आमोलावहाय होनो हादोंबा आंनो नोंथाङा रेकर्ड देखायना आंनो होनांगोन आरो आंनो फिन बुंफोरनायखौ आंनो होनांगौ आं बेखौ नोंथांखौ डिमान्ड खालामो इउपिए सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंहा जितु सेल सेन्टार जोङो लाबोनो हादों आरो जुखामनि सेल सेन्टार जों लाबोनो हादों नोंथाङा 20 बोसोर जानानै सासे केबिनेट मिनिस्टार जानानै उदालगुरि ओनसोलावहाय बा सारा बिटिआर हालामाव नोंथाङा सेल सेन्टार बा प्रक्रिउरमेन्ट सेन्टार नोंथाङा लाबोनो हायाखै जों प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो सारि बोसोराव जोङो प्रक्रिउरमेन्ट सेन्टार लाबोनो हादों
जुखामनि दामखौ जों बारायनो हादों नोंनि सरकार बिपिएफ सरकार आरो नों केबिनेट मिनिस्टार सरकार जानाय समाव जों थांदोंमोन रिकुवेस्ट खालामनो जोंनि आबादारिफ्रा माइखौ 400-500 टाका फाननांगौ होननानै खिन्थु नोंथांनो जोङो मेम'रेन्डामबो होदों आरो नोंथांनो हेमन्त बिश्व शर्मानोबो जों मेम'रेन्डाम होदों आरो सनवाल सारनोबो जों मेम'रेन्डाम होदों जे माइनि रेटखौ बारायनांगौ आरो जोंहा जुखामफोरनि रेटखौ बारायनांगौ होननानै होदों खिन्थु नोंथाङा हायासै जोंनि सारि बोसोराव बर' सारनि दैदेननायाव आरो गुबुन सारनि दैदेननायाव जोङो माइनि सेन्टारखौ जों बहायनो हादों आरो जुखाम सेन्टारखौ जों बहायनो हादों आं बेखौ रोखा बुङो इउपिए सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो क्रप इन्सुरेन्स जों लाबोनो हादों जुखामनि इन्सुरेन्स लाबोनो हादों माइनि इन्सुरेन्स लाबोनो हादों आरो बावैसो 14,000 बेनिफिसियारिफ्रा मोननो हाबाय होमबा नोंथाङा बै समाव जोंनि आबादारिफ्रा गोबां लस जानो गोनां जादोंमोन खिन्थु नोंथाङा बाथ्रा बुंदों ने दिनैसिमबो नोङो केबिनेट मिनिस्टार जानानै नों एसेम्ब्लियाव आबादारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनानै रेकर्ड दङ ना आंथ' नुनो मोनाखै नों रेकर्ड बुंनाय नोङो आं नुनो मोनो एसेम्ब्लियावहाय जेबो बाथ्रा बुंनायखौ आं नुवासै नोंखौ बे बोसोराव आं जेबो बुंनायखौ नुवाखै आं बेखौनो खावलायो नोंथाङा जेबो आबादारिफोरनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन गैया आरो आं नोंखौ दाथिखौ बुंगासिनो दङ आरो रिहन दैमारि सारा दायो माने एकदम फुल खोथा बुंसै आंखौ जाख्लाय बुंदोंथ' आंबो बेखौ फुल खोथाखौ बुंबाय थासिगोन दा रिहन दैमारि सारा जेब्लाखि आस्था एनजिअ दोङो बे आस्था एनजिअ अफिसा आगोल बिएड कलेजनिसोमोन दायो माब्रै आस्था एनजिअआ दखल खालामनो हाखो बेखौ गोदोहाय बिएड कलेजखौ आबसुआसो दखल खालामोमोन आबसुखौ थगायनानै जानानै दायो आस्था एनजिअखौ बिएड कलेजखौ दायो आस्था अफिस बानायना दोननायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि प्रेसिडेन्टआ सोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया सोर प्रेसिडेन्टआ दङमोन आवगायहाय जोंनि बे राजिब बसुमतारी बिथाङा दायो बोरैगाव हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल जाना दङ बिथाङा जेबो मिथिया आं सोंदों नोंनि आस्था एनजिअआ माबायदि जाना दङ आं जेबो मिथिया होननानै बिथाङा बुंदों दा नुमारबाय जे आस्था एनजिअनि गासै थाखा फैसा लुथिनाया रिहन सारानो होननानै देखा रायजोफ्रा मिथिखागौ आस्था एनजिअआ सोर होननाय रिहन होननासो बुंखायो बयबो आरो मोनसे नुबावदों इउएन पार्कखौ 1,25 लाखसोआव एनरेगाजों मावफुंनाय जादोंमोन खिन्थु बे इउएन पार्कखौ दिनै सारा गावनि खालामना लादों बेखौ जुदि गावनि फैसाजों बानायनायबा आलादा खोथामोन खिन्थु गभर्नमेन्टनि फैसाजों बिथाङा इउएन पार्कखौ बिजनेस खालामदों जोंनि इउएन फादार अफ बड' इउएन ब्रह्मखौ बिथाङा बिजनेस पलिसियाव लांदों आरो बेखौ बिजनेस खालामदों जोंनि बड' पार्कखौ हायोब्ला बे इउएन पार्कखौ दाम दाननानै रिहन दैमारि पार्क होनायासो मोजां जागोन आं बेखायनो बिटिआर सरकारखौ खावलायो अति हुनकाले बे इउएन पार्कखौ जाहाथे बड'फाया बिजनेसाव लांजाया जाथों बड'फानि नाम लानानै बिजनेस दा खालामथों आं बेखौनो खावलायदों जे इउएन पार्कखौ अति हुनकाले बेखौ दाननानै गभर्नमेन्टनि मोनसे पार्क बनायनांगौ होननानै आङो बिटिआर सरकारखौ आं खावलायो आरो नुनो मोन्दों धनसिरि रिजर्टखौ कौटि थाखा खरस खालामनानै गभर्नमेन्टनि फैसाजों बानायफुंनाय जादोंमोन खिन्थु रिहन दैमारिया धनसिरि रिजर्टखौ 100 बोसोर रिलिजाव लादों बेखौनो आं खावलायो बा जाखुलिया सोरनि फैसाजों दिनै धनसिरि रिजर्टखौ लुदों रिहन सारा गावनि पकेटजों बानायफुंनाय नामा बेखौ बे गभर्नमेन्टनि फैसा जोंनि आसाम गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि फैसाजोंसो बानायफुंनाय जादोंमोन दिनै रिहन सारा दिनै बे धनसिरि रिजर्टखौ बोरैगुन्दाव थानाय धनसिरि रिजर्टखौ गावनो जब्द खालामना लादों आं बेखौनो आरो खावलायो जोंनि बिटिआर सरकारखौ बे धनसिरि रिजर्टखौ हायोब्ला अति हुनकाले गभर्नमेन्टनि आखायाव लांफिननांगौ होननानै आं दाबि खालामो आरो आं बनायबावदों जे उदालगुरियावहाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम बनायदों खिन्थु आंनि फैसाजों आं बनायदों आं रावनि सरकारनि फैसाजों आं बनायाखै जों नोंथांमोना सोरबाफोर जुदि आं सरकारनिफ्राय हेल्प लादों नामा खिन्थु आंनि बनायनाय कारन दङ रायजोफोर बेवहाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमावहाय जोंहा खेथि बाथि जोङो मावफुंनाय जायो जों माल्टा गायदों थाइजौ गायदों खान्थाल गायदों अनेक जों गायदों नोंनि धनसिरि रिजर्टआव मा दं नोंनि धनसिरि रिजर्टआव आरो माने दुखान दङ आरो थाग्राल' दङ बेनि बायदि जेबो गैया आरो बे जोंहा नोंनिफ्राय मोनसेबो एगजामपोल ओंखारनायखौ जों नुनो मोना आं बुंबावो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि टाउनावहाय रिहन सारा बिगा हा बायनाय दङ उदालगुरियाव बुंनो थाङोब्ला सबसे लेन्डलर्ड बुंनो थाङोब्ला
रिउन सार दैमारियानो जागोन आरो बिथाङा माहा बेसां थाखा मोनखो बे जाख्ल'आबा बे मानि थाखा मोनखो सासे मिनिस्टारा खमसे खम हमना लाबाय दरमाहाया 1 लाख थाखा 1 लाख बोसोर 12 लाख आरो बिनि जानाय लोंनाय स्टेन्डार्ड बहा थांखो आं नुनो मोनदों जाख्ल'नाय होनोब्ला गावसो गोलैदों होननानै सानना लायो आरो बुंनो थाङोब्ला सासे बिगा हा बायनानै बे माने हस्पिटाल बनायाखै ससियेल वर्क माने खालामाखै दिनै बनायदों बियो आदम रेस्टुरेन्ट बनायदों जेनेबा बिजि बेंकनो लन होदों बेंकनो भारा होदों आं बिदिसो नुदों माने गावनि थाखा आरजिनायनि बादै आं जेबो नुनो मोनाखै आरो बुंनो थाङोब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो माने बागाना बेहा 500 बिगानिफ्राय 1000 बिगानि गेजेराव निस्सय जानांगौ होमबाला बेबो फरेस्ट लेन्डआवबाव होमबा बिनिसो धनिया सोर जागोन आंब्ला बे माबोरै थाखा मोनखो आंखौ बे बुंदों फार्मासिनि रां जाख'दों होननानै आं सासे फार्मासिनि थाखा जाख'बा मानसिना आं सासे आबादारिसो आं सासे गादा गुदा आबादारिसो आंहा जेबो खमि गैया इसोरा जोंनो होदों आबाद मावनाय जा होननानै जों बेखौ लुबैखादों आं सासे बिजनेस चेयारमेनबो नङा सासे एमएलएबो नङा सासे एमसिएलएबो नङा आं सासे आबादारिसो आंहा जाख्ल'नायनि आंहा बिदि गोहो गैया आरो जाख्ल'दोंमोनब्ला आं नों बायदि बिगा हा बायनो हागौमोन बिगा साफा मावनो हागौमोन आं बहुद खामानि मावनो हागौमोन आरो मिथिनो मोनबावदों बैयावहाय मोनसे साहा फेक्टरि जादों बे गलमा खाथियावहाय टि फेक्टरि बेयावहाय हनुमानजोंबो पार्टनारशिप दङ होननानै जों खोनानो मोनो बे बेसेबां आं बेखौ मिथिया खिन्थु खोनायो खिन्थु पाब्लिकआ बुङो आरो बेखौ बुंबावनो गोसो जाबावदों 30 बोसोर जेब्लानाखि एमएलए मिनिस्टार 10 बोसोर मिनिस्टार 10 बोसोर एमएलए जादोंमोन होमब्ला नोंथाङा खैजोन बर' गथ'फोरखौ कन्ट्रेक्टर बनायदों आरो खैजोन मानसिखौ नोंथाङा रांखान्थि बेलायाव जौगाथाय होनो हादों बेखौ आं नुनो मोनाखै खिन्थु आं मोनसेल' नुदों खोनादों पाब्लिकनिफ्राय बुंनायखौ बै बाजाज अशोक बाजाजनो बिथाङा पार्टनारशिपआव थायो होननायखौ जों खोनानो मोनदों बे कन्ट्रेक्टरफोरनि बुंनाय खोथा आरो कन्ट्रेक्टर मिथिखागोन जिबौ आथिंखौ नुयो बिदि हिसाबैब्ला अशोक बाजाजजों रिउन सारा कन्ट्रेक्टआव सामिल दङ होननानै जों मिथियो माने पाब्लिकनि बुंनाय बायदिबा होमब्ला गासै खामानिखौबो अशोक बाजाजनो कौटि होयोमोन बेखौ कन्ट्रेक्टरानो बुंनाय खोथा बेयो नों खैजोन कन्ट्रेक्टरफोरनो नोंथाङा होदों जों बेखौ नुवाखै जों नोङो कन्ट्रेक्टर एसोसिएसनफोरनियाव आं बेखौ नुवाखै नोंखौ खोनादों जे कन्ट्रेक्टर एसोसिएसन नोंथाङा होनायखौ जों नुनो मोनाखै आरो बुंबावदों आङो भैरबकुन्दआवहाय दायो माने एमसिएलए गेलेनो रिउन सारा थांगासिनो दं होननानै खोनानो मोनदों मा नोंथाङा 20 बोसोर 10 बोसोर मिनिस्टार 10 बोसोर एमएलए जाखाबाय आरो नोंथांनो बेसेबां पावार नांगौ नोंथाङा कौटि थाखा बनायखाबाय बे बेलायाव अब्ला नोंल' जाबाय थानोसै नामा नोंहा मानसि गैया नामा नोंहा नोंनि एजेन्सि गथ'फोर गैया नामा नों बनायलांनो गोसो गैया नामा दा नोंनि गेजेरावनो दोङो गणेशबो दोङो गणेशफोरना 20 बोसोर माने नोंथां खस्थ' खालामगासिनो दङ गणेशआ दाबिदारमोन बिथांनो मानो होनो हाया आरो बे मा नाममोनथाय सनायनि सासे गथ' दङ बिथांमोनथ' दाबिदार बिथांनो मानो होनो हाया जोंहा सासे दङमोन आगोल एक्स माबानि रुबिसन दैमारि सनायथिंनि बिथांमोनखौ नोंथाङा मानसिबो बनायनो हाया नोंथाङाल' राजपुजा नामायबा जागोन नामा आं नुनो मोनो नोंथांजोंहाय आगोलावहाय बिक्रम मोदोंमोन नोंनि राइट हेन्ड बलेन मोदोंमोन नोंनि राइट हेन्ड बेनिफ्राय प्रनिल दैमारि मोदोंमोन राइट हेन्ड दिनै मानो खारखो नोंनिफ्राय नों गासैखौबो हेस्थ' खालामनो जोबनो नागिरोबा नोंनाव दाहोना थागोन नामा नों दाहोना सानफ्रोमबो रायबो नों दाहोना थागोन नामा दोंनाय अबिनाश्री दैमारिनि बागानाव साहा बागानावहाय आंनि मेनेजार दोङो फार्स्ट फरायसालियाव दिनैसिमबो दोङो आंनि दखानाव स्टाफफोर दङ आंनो मानो थाङा फार्स्टबो दिनैसिम दोङो दिनै नोंनियावहाय मानो नोंनि नेता लिडारफ्रा मानो खारखो मिथिगौ नोंनि केरेक्टारा मोजां नङा नोंजोंहाय रावबो गैला आं नुनायावहाय नों रावबो गैला अबिनाश दैमारियाव नों 20 बोसोर दङमोन जेब्लाखि जों उदालगुरियाव क्रिस्टि मेला फाथिदोंमोन होमब्ला सार नोंथाङा जोंनो 9,000 थाखा हरदों जायनि जाहोनाव जोङो 5 लाख थाखा जोंहा थांदों आरो नोंखौ चिफ गेस्ट जों होदोंमोन नोंनि कनसेन्ट लादोंमोन नोंथाङा क्रिस्टि मेला जों फाथिदों फार्स्ट उदालगुरि क्रिस्टि मेला फाथिदों अबिनाश दैमारि मोननि ससाइटिनि फाथिदोंमोन खिन्थु नोंथाङा बेयाव फैयाखै जों दुखु मोनदों नोंथांखौ आं बुंनो थांबावो नोंथाङा 20 बोसोर आमोलाव नोङो बहुद माने खामानि मावदों होननानै नोंथाङा बुंदों खिन्थु गोबिन्द सारनि खामानि मावनाया 4 बोसोरल' जादों
होमबा नोंनि 20 बोसोरनि खामानि मावनाय आरो गुबुन सारि बोसोरनि खामानि मावनाया गोबां डिफारेन्स दं। नांगौबा आं प्रुफ होगोन, नांगौबा आं बिसि थांनानै फट' खेबनानै आं नोंनो प्रुफ होगोन नोंनि खामानि मावनाय बेसेबां। खिन्थु गुबुन सारा सारि बोसोराव नोंनि 20 बोसोर दं समान खामानि मावदों। होमबा बेयावनो रोखा नों मा खालामखो, नों गुबुननि थिखादारसो लाबोदों, नों गुबुननि थिखादार लाबोजोबदों नोङो। उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव नों रावबो मानसियानो जोंनि बर' गथ'फोरनो हारसा गथ'फोरनो गुबुन जातिफोर नोंथाङा रावबो कन्ट्रेक्टरजों होनायखौ नुवाखै। आरो आं मोनसे खोथा बुंबावगोन नोंथांखौ सार, नोंथाङा सासे PHC मिनिस्टार जानानै खैथा नों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दै लोंनो हाखो? टाउनावनो मोननै जायगा दं। टाउनाव बे थावदि बुखियाव मोनसे दङ, मोनसे एकदम माबायाव दङ, बे हाजिदिखियाव दङ। नोंथाङा बेयावबो दै लोंनो हायाखै, नों साक्सेस नङा नोङो। नोंनि मानो बे कारापसननि थाखाय साक्सेस जायासै। जोंनि बिटिआरनि जिथु PHCनि खामानि मावदों गासिबो दै लोंजोबो रायजोखौ। आं बेखौनो बुङो। आरो भैरबकुन्द'आव मावनायफ्रा मोनसे साक्सेस गैया। भैरबकुन्द'आव सोर मावनाय? नोंनि जाथि खस्थ' मावदों। आं बुंला नामखौ। बे थावदि बुखिनिया बे PHC कनस्ट्राक्सन सोर मावनाय? आं बुंनांगौ नामा? नोंनि जाथिखौनो मावदों। नोंनि न'खरनि मानसियाल'सो खामानि थिखा मोनोमोन। रावबो मोना। गासिबो कन्ट्रेक्टर बुंनो हागोन। आरो आं बेखौनो बारा बुंला। आरो जोंहा प्रमद बर' आरो हाग्रामा सारनि डिफारेन्स बहुद दं। 17 बोसोर हाग्रामा सारा सरकार खुंबाय। दिनै बड'फा सुपार 50 मिशन होननानै जोंनि प्रमद बर'आ मिशन दिहुनदों। मिशन भिजन दङ सारहा। खिन्थु हाग्रामा साराबो जुदि 17 बोसोराव बिदि सुपार 50 जुदि बनायना होनायमोनबा सासे आइएस कचिं बा APSC कचिं बा डक्टर इन्जिनियारिं कचिं होनायमोनब्ला जोंनि BTC आवहाय 17 बोसोराव बहुत अफिसार ओंखारोमोन। IAS अफिसार, IPS अफिसार, SS अफिसार, डक्टर इन्जिनियारिं ओंखारोमोन। खिन्थु सारि बोसोराव थांनायनि जिथु APSC रिजाल्टआवहाय बर'फ्रा 50 जन सासे APSC आव एप्लाइ खालामनो हादों, साख्रि मोनदों। आरो बिनि सिगाङावहाय डक्टर मोनदों, 47 जों डक्टर होनो हादों प्रमद बर' सरकारि समावहाय। दा बेखौ बुंदों जे सासे IPS नि कचिंखौ लानो थाङोबा सासे मानसिया 3 लाख थाखा नांगौ। बा सासे दुखिया दरिद्र हागौमोन नामा? दा दुखिया दरिद्रफ्रा फ्रि अफ कस्टआव जोंनि कचिं लानो हादों। नंगौ दुखिया मानसिफोरा बहुत माने टेलेन्ट दङ, खिन्थु रांनि अभाबाव बिथांमोना फरायनो हाया। बेखौ जों नुनो मोनदों जे प्रमद बर' आरो हाग्रामा सारनि डिफारेन्स बहुत दङ। आरो आंलाय मिथिगौ जे माने नेक्स्ट बाराव माने माबाया BPF सरकारा फैनाया मिसाखा। आरो रिहनाथ' आरो जुदि भैरबकुन्द समस्थियाव गेलेयोबा बे जेननाया 100% खाथां। आरो रिहन सारनि दैदेननायावबो रिहन सारनि देरहाहोनायाव अबिनाश दैमारिबो गोख्रों गोहोम दंमोन। खिन्थु दिनै नोंनो आं बादजुद्ध होनना बुङो, बादजुद्ध जाबाय। आरो मोनसे खोथा बुंदों, मिलन नेवारा मोनसे मेथाइ गायदोंमोन, अखा फ्रि सिरिगोन होननाय। खिन्थु दायो अखाया अबिनाश दैमारि आरो रिहन दैमारिनि गेजेरावहाय अखा फ्रि सिरिला, अखा जाम जामसो सिरिसिगोन। आं बेखौनो बुंदों जे नोंथाङा बुंबावो, नोंथाङा जेब्लाखि निउस लादोंमोन आंखौ, जेब्ला नों 100 जनसो होनना बुङो। अबिनाश दैमारिया जेब्लानोखि माबायाव थाङो VCDC वाइसआव प्राइमारि जुदि हाबोबा 500 दिनै खम जाया। आरो जोंहा भैरबकुन्द ब्लकआव 10टा APSC दङ। आरो 10टा APSCब्ला मोनसे APSC आव 500 जन जायो। 500 into 4 बेसेबां जागोन? मोनसे VCDC आव 2000 10 जागोन 20,000। होमबा जोंहा देरहानाय अंकआ जाखाबाय। आं मोनसे चेलेन्ज खालामबावो, नोंथाङा नलबारि फिल्डआव ला, अबिनाश दैमारिया 20,000, नोंबो 20,000, नों हायोना हाया नायनो। अबिनाश दैमारिया खिन्थु बे थाखा फैसा गैया आरो मानसिनो गारि भारा हरनोबो थाखा गैया। थेवब्लाबो आं फन खालामनाय लोगो लोगो 20,000 गेदेर जागोन। आं मिथिगौ नोंनियाव खमसे खम 3,000 बा 4,000 मानसि गेदेर जानो हागौ। होमबा नोंथाङा लाजिथावनाय बहुत बाथ्रा जागोन सार। आं नोंखौ दिनै चेलेन्ज होदों, मावब्लानो मावबानो जाबाय। आरो आं जिथु बुंफोरदों बेसेबां सम्पति आरजिनाया, नोङो आंनो खेंस्ला माने आङो बुंफाफिननांगोन, आंनो जबाब होफिननांगोन नोंथाङा। आरो जबाब जुदि होआबा सानना लाबाय रिहन दैमारिया कारापसन ना अबिनाश दैमारिया कारापसन। आं बेसेबांखिनि बुंनानै जिरायबाय। गोजोन्थों।